Hello guys. Đây लोगोफोर भुटानाव दंफैयोलाय जों नै जमा जमिनो जमा जमि दंफैला जोबथारो नै दा बेयावनो बयबो लाफैना फटक दा बे जायगायाव फैबाय जों भिडिअ गाइस ले माखौनो होनो रोङा आङो मा हेलौ गाइस नै भुटानाव दंफैयो एसे बेरायला फैदों ओइ लायनै लोगोफोरबो दं नैबे दालाङाव दं नै जों बे दालांखौथ' बुंनांखाला जायफोर फैयो मिथिखायोबो भुटानाव जायफोर फैयो बेयाव सफैखायो नालाय बुंलायलायला दा जोंबो बे जायगायावनो दंफैयो नै मैया इलेक्सन जोब्बायना बिटिसि इलेक्सन एमसिएलए इलेक्सन जोबनानै दिनै सफैबाय जों दा नै फट' लादों बाब ज्राव ज्रावल' दंखायोलै सेल्फि लादों नै मालाय ओमफ्राय आंहा भिडिअ बानायगासिनो सान्दुं गोसाथार थेवबाबो गोलोमनो रोङा लोगोफोर बे जायगायाव सान्दुंल' थिनसो दुङो गोलोमनाय मोना बार बारबाय थायोना सिउ सिउनो आरो गुसु जायगा नेचारेल जायगा जेबो पलुसन गैया बिसिनाव जिर' पलुसन थांफिननो ओंखारफिनबाय नै जों इन्डियायाव थांफिनसिगोन भुटाननिफ्राय थाबायफिनबाय फैद' फट' खेबलायगासिनो नै ला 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 बरियाल' नुखायोब्रा जायगाखौलाय सारिगिदिं हाजो सारिगिदिं हाजो ला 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 मासि मोजांलै बारालाय थान्दानो नै बेबो बन्द' जोबसैलै नै लोगोफोर नङाबालाय मा बायदिसिना बुस्थु मोनजागौमोन आं जाग्रा बुस्थुफोर फिथाइ सामथाइ जुस मोनलोंगौमोन बन्द' जोबसै नै दिनैसो खुलिफिनदों नालाय बन्द' जाथ'नानै बेनि थाखायनो दासिमबो खुला गैजोबादां खुलिनाय लोगो लोगो जोंबो सफैबाय आरोखि नै बावसो दोनदों जों गारिफोरखौ दा थांफिननाय जासिगोन बै दालाङावनो थाबायदोंमोन नै लोगोफोर बै दालाङाव नोंथांमोनाथ' मिथिखायो जायफोर फैयो भुटानाव जायफोरनो फैयो बेयावनो बे जायगायाव सफैखागोन आरोखि जायफोर भुटानाव फैयो ओमफ्राय बे दालांखौनो बारनो मोनला बेनिफ्रायनो गिदिंलांफिननांगौ जाबाय दा थांफिनसैनो ओरैजाय सान्दुंथारलै सान्दुंबाबो जेबो नङा आरोखि नंनायालाय नै बे जायगायावनो हाय लोगोफोर बिराद दै गांबाय दै लोंसै दसे नेचारेल दैलै दै खाथियाव देखायफै गुसुथार नोंसोरबो लोंफैनो हागोन फैबा बायनाङा बेयाव खस्ट खालामनाङा लोंखांबाय दा आरामसे थांफिनसै गिदिंनानै थांफिननो ओंखारबायलै जों नै लोगोफोर थांफिनसिगोन जों गारियाव हमसै गारियाव गाखोनोसै नै हेलमेटखौ हमथारनांगौ नङाबा जारला दं ओइ लोगोफोर भिउआ दा बाइक सायाव दं आङो बाइक सायावलाय खुब्रै गैया माखै भिउफ्रा मानोथो गोजान गोजान जायगायाव थांबावनांगौब्रा उसुं खाथियावनो दं बिराद मोजां मोजां जायगा दा बाइकआव दं
दैफ्रा नै लामा साजोंनो दैनि सिन्था गैयालै नै गुसुल' मोनखायो बोलो होनांसिगौलाय नै बाइकआ बोलो होनांसिगौलाय बोलो नांसिगौ जादों दा थांनायावनो Udah, mau lana, tak lain lana apa? Tak lalu itu nak, tak lalu itu. Ini nanti aku iya. Baik gongtham fैदों जों स्कुटि गंनै बाइक गंसे सुइलास गंथाम नाय लोगोफोर दाबसे जायगायाव सफैलायबाय बेयावनो फैफिननानै दा नैबाव दसे फट' खेबसै बे जायगायाव दसे फट' खेबनानै थाथ'फैलायबाय हाब नै गथ'फ्रा दुगैलागासिनो नैबायदियाव ओयाव जादों लोंदों मालाय पिकनिक बायदि दा नैबाव दसे फट' खेबनोसैलाय भुटान रायजोआव गिदिंलागासिनो दिनै सानसे बेरायसै वाव नैबाव खेबनोसैलाय नै हाजो जोबखा नों खेबजाखांबाय? नों खेबजाखांबाय? जाबाय दा? औ जाबाय आंलाय फट' खेबजाजोब्बाय आंबो खेबजानोसै दसे सायाव थाथावथाव दा नै जों मोनसे जायगायाव दैयाव ओंखारनो नागिरदों माखासे ओंखारलांग्रोबाय नै या ओंखारसै बाब फट' हा रा दुगैसै दे जों दा नै दैयाव ओंखारना दङ अन्थाइ बारिजोब दैया बेस अन्थाइ गुसुथार नै दा दुगैगासिनो जोङो नै दुगै नागिरदों हाब जमा जमिजोब दुगैग्राफ्रा बिराद गुसु नै हाब लंपेन्ट सिबा सिबायलै सिबबाय नै लंपेन्टआ बिराद मोजांलै माखासे सेलफि लागासिनो नासो हमसै नामा रा एसे अन्थाइ आलदाखा दा नै दसे जिरायबाय नै लोगोफोर अन्थाइ थाफायाव बा फट' खेबग्राफ्रा हाबसैसैलाय नुबाय नुदों दहाय ओरै थांनायावसो खेबनांगौमोन चलो गेलेफु टाउनाव एसे नुडल्स लाङाबा जाला मेंसिबाय ए नैबाव मोनसे खोनाबाय
औ थांफिनसैलाय नै गारि गाखोफिनसैलाय फट' खेबनाय माने जोबथ'लायबाय बैयाव दोनो गारिखौ बै बिफां सायाव गारि खि गारिलै नोंबायलै बिरादनो गारिया बेनिफ्राय दाब्रायफिनसैलाय सायाव दोनथ'दोंमोन हेलमेट हमफिननांसैलाय नै दाना गानफिनसैलाय थांथ'फिनसैलाय लामाया थान्दा थान्दा बिराद गुसु